रायजो राजा नोंथांमोन, मानोना इसोराबो गोजौनिफ्राय नायहरबाय थायो। सोर मा मावदों, सोर मा मावाखै, सोर गाज्रि खामानि मावदों, सोर मोजां खामानि मावदों, बेखौ इसोराबो गोजौनिफ्राय बिजिरबाय थायो, सायख'बाय थायो रायजो राजा नोंथांमोन। आरो हारियाव जाथियाव बांसिन अलखद जायोब्ला, खैफोद फैयोब्ला थान्दै महरै इसोरनि फिसा थान्दै महरै दैथायहरो रायजो राजा नोंथांमोन। बे अलखदखौ सुस्रांनो थाखाय, बे खैफोदखौ सुस्रांनो थाखाय जाय समाव बर' हारियाव ओरैबायदि अलखद जाबायमोन, ओरैबायदि खैफोदनि गेजेरजों मानसिया बारहोनो गोनां जादोंमोन बर' हारिया। बिदा फंबायनि गेजेरावनो नांलाय खमलाय, बुथारलायनाय, सुथारलायनाय, लांखारलायनाय, बै गामिजों बै गामि थांलायनो हाया, बबेबा जायगानिफ्राय बबेबा जायगानि मानसिया थांनो हाया, सन्देह गोनां ओरैबायदि जाय समाव हारिनि मोजां मोजां दैदेनगिरिफ्रा जिउ जोबनो गोनां जादोंमोन रायजो राजा नोंथांमोन। आरो बै समावनो जोंनि गेजेराव सासे थान्दै महरै, इसोरनिनो सासे थान्दै महरै जोङो मानाव गेदेर प्रमद बर' सारखौ जोङो मोननो हादोंमोन। बै समाव जाय समाव बर' हारिया गुबुन हारिजों नाख्रब जादोंमोन, गुबुन हारिजों गादब जादोंमोन, नासयजादोंमोन, मुगैजादोंमन, आरो बिनि अनगायैबो गाव गावनि गेजेरावनो खौसेथि गैयामोन, गाव गावनि गेजेरावनो अनलायनाय गैयामोन, सैलायनाय गैयामोन, खालि हिंसा हिंसिमोन रायजो राजा नोंथांमोन। बै समा मोनसे जोंनि थाखाय जोबोद जारिमिन आरोना, बिराद गिदिर जारिमिन आरो। बेफोरखौ गोसोखाङोब्ला दुखु मोनो। आरो बै हारियाव खौसेथि गैयै, हारियाव गोजोन गैयै, हारियाव जौगानाय गैयै, बे हारिनि थाखाय, हारिखौ फोसाबनो थाखाय इसोरा जोंनो थान्दै महरै मानाव गेदेर प्रमद बर'खौ दैथायहरदोंमोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथाङा आफादगिरि जानानै हारिनि माखासे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय इसोरनाव आर'ज गाबदोंमोन, रायजो राजाफोरखौ खौसे खालामदोंमोन, रायजो राजाफोरखौ बुजायदोंमोन। बड'लेण्ड दाबिनायनि गेजेरजों आसाम 50-50, डिभाइड आसाम 50-50 बड'लेण्ड दाबिनायनि गेजेरजों बर' हारिखौ खौसेयाव लाबोदोंमोन। आरो खौसेयाव फैनाय लोगो लोगो बर' हारियाव गोजोना फैदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। आरो बियो बुंनो थाङोब्ला 100% मानाव गेदेर प्रमद बर'नि बेयाव बिहोमा आरो कन्ट्रिबिउसन दं। दिनैनि बर' हारिया, बर' जाथिया नैबे स्टेजाव, बे गोजोन थासारियाव सफैनायनि आन्दोआव मानाव गेदेर प्रमद बर'नि गिदिर बिहोमा दं रायजो राजा नोंथांमोना बेखौ जाय गोसो गोथौयै बिजिरना नायगोन नोंथांमोना, अब्लासो हमनो हागोन रायजो राजा नोंथांमोन। आरो लोगोसे दिनै आरो बिनि अनगायैबो हारियाव गोजोना फैखांनायनि उनाव, हारिया खौसेथियाव फैखांनायनि उनाव दिनै हारिया जौगानाया गोनांथि दं रायजो राजा नोंथांमोन। हारियाव आब्रुथि आरो डिसिप्लिना गोनांथि दं। हारियाव आब्रुथि, आरो जाय हारिया आब्रुथि आरो डिसिप्लिन गैया, बै हारिया जौगानाय गैया रायजो राजा नोंथांमोन। आरो जाय हारिया जौगानाय गैया, बै हारिखौ बुहुमाव रावबो सिनाया रायजो राजा नोंथांमोन। जायनि जाहोनाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ रिजाइन होनानै, नागारनानै बिथाङा राजखान्थियाव बाहागो लादोंमोन। राजखान्थियाव थानानै बिथाङा हारिनि जि आंखाल, ओनसोलनि आंखाल, जाथिनि आंखाल, जाथियाव माखासे गोबां आंखाल दंमोन, जाथियाव, हारियाव, बर' हारियाव गोबां माखासे जेंना दंमोन। आरो बै जेंनाफोरखौ सुस्रांनांगौब्ला राजखान्थियाव बाहागो लानांगोन, आरो राजखान्थियाव थानानैसो माखासे बर' हारिनि जाथिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हागोन, बेखौ नोजोर होदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। आरो जाय समाव BPF पार्टिया 17 बोसोर सरकार सालायदोंब्लाबो, नाथाय बिथांमोना जेरैबायदि बड'लेण्ड एबा BTRखौ जौगाहोनांगौमोन, जेरैबायदि खामानि जानांगौमोन, खिन्थु बेखिनि खामानिखौ बिथांमोना मावनो हायाखैमोन। जायनि जाहोनाव बिथाङा गोसो गाबखांदोंमोन राजखान्थियाव फैनायनि उनाव हारिनि जौगानायनि खामानि मावगोन होननानै। नाथाय थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर'आ इसोरनि अननायाव, रायजो राजानि नोंथांमोननि अननायाव 5 बोसोर सरकार सालायनो मोनदोंमोन। नाथाय
5 बोसोर सरकार सालायनाय जिखिनि समाव बिथांनि समाव हारियाव ओरैबायदि गोजोन खौसेथि आरो जौगानाय गोरोबलायनाया ओरैबायदि माने गोरोबफ्लेदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। जोबोद अनलायनाया सुखु गोजोन, सोलोंथायावबो गथ'फोरा दावगादोंमोन, गेलेनाय खेला दुलायावबो जोंनि लाइमोनफ्रा दावगादोंमोन, जोंनि आबादारिफ्राबो आबाद फोथाराव गोबां खामानि मावनानै गोजोननाय मोन्दोंमोन। थिग बेबायदिनो गोबां माने बिथिङाव गोबां माने माखासे रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन आरो थासारिया जोबोद जोंनि हारिनि थाखाय ओरैबायदि मोजां जादोंमोन, गोजोन सान्थि जादोंमोन। थ' बिनि अनगायै जोंनो मा नांबावगौ रायजो राजा नोंथांमोन? दा नोंथांमोना दिनै नुनो मोनबाय, दिनै थांनाय बिसायख'थियाव जेरैबायदि BPFनि माखासे वर्कार्सफोरा जेरैबायदि दावराव दावसि खालामदों, हिंसा खालामदों, दिनैबो MLA बिसायख'थिनि समावबो नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं। BPFनि माखासे वर्कार्सफोरा दिनैबो हिंसा खालामनाय जाथायखौ बिथांमोना गाराखै रायजो राजा नोंथांमोन। मानोना नोंथांमोना नुनो मोनदोंना UPPL दोलोनि मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय जि UPPLनि माखासे सिनियर आरो जुनियरनिफ्राय लानानै वर्कार्स माखासेफ्रा दिनै हिंसायारि जाथायखौ खालामदोंना खालामाखै रायजो राजा नोंथांमोन? मालाबाबो खालामाखै। आरो खालामदों होनब्ला BPFनि वर्कार्स माखासेफ्रासो खालामदों। दा बिनिखायनो बुंदोंमोन, मोनसे समावनो बुंखादोंमोन रायजो राजाफोरखौ, माने BPF माने असान्थि होननानै गोबां मानसिफोरा बुंदोंमोन। नाथाय बेयो दिनै फोरमान जाबाय रायजो राजा नोंथांमोन। बेनिखायनो नोंथांमोननिसिम खावलायनाय, मानोना जोंनो अरायथा आरो गोजोन सान्थि जौगानायखौ जोंनो अरायथा गोजोरजों खालामनांगौब्ला जोंनि बड'लेण्डआव, मानोना जोङो फिन खनसे जोङो मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारखौ जोङो फिन खनसे लाबोनाया जोबोद गोनांथार आरो जोबोद दरखारि। बेखौ आङो नोंथांमोनसिम खावलायबाय आरो नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे नोंथांमोना UPPL दोलोनि ट्रेक्टरनि सावगारियावनो नोंथांमोना पार्टि नायालासिनो जाहाथे बिजाथिखौ नायनानै UPPLनि बिजाथिफोरनो नोंथांमोना साफ्रोमबो भट होगोन आरो भट होनानै आसाम सरकाराव MLA बिधान सभायाव एसेमब्लियाव नोंथांमोना नोंथांमोननि मोजां मोननाय, गोसोजों मोजां मोननाय बिजाथिखौ नोंथांमोना जाहाथे फाथायहरगोन, बेखौ आं आसा खालामबाय। गोजोन्थों।